Hello everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो मोजाङैनो दं। बिदिबा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ना मा बुङो। आंनि बे गोजा गस्ला गाननानै नोंसोरखौ बरायनाय थाबाय। सुइटार लानानै फैयाखै आङो आब'निसो गानदों आरोना। किटचेन रुमाव दं आं किटचेन रुमाव बेदर एवदों बेदर लकेल दाउ दिन्थिगासिनो दं आङो। नै लोगोफोर जालायनोसै बिब'नि आरो बिगुमैनि अननायावहाय नै ना एवनोसै आं बिथिंहाय। नै लोगोफोर दाउ बेदर जालायनोसै जोंहा लकेल दाउ बेदर एवना लानोसै आङो मानो मास्क गानदों मिथिगौ किटचेन रुमावहाय माबानो थाखाय गानदों देलाय बुंलाय। आङो माने बेदर एवबाला माने गेसफोरा हाबोना माने ओंखाम जानो हाया जायोना ओंखायनो गानना लादों आरो आंना। ओंखायनो गानना लादों। दुगैबायदि नुदों माथो मावै हर जाबाय नै खोमसि आन्दाराय खोमसि जाबाय नै संगासिनो आं। दुन्दियाखौ सायना लानोसै बेदराव होनो नैथिं आलुबो हाना लाखाबाय आं र' मा संखांखो नायनो आं र' लाइट होनो र' नै ना एवनानै मोनबाय ना गिदिर खामनाय नुदों दुन्दिया होबावनांगोन र' होनो मोनाखै। बिथिं दाउ बिथिं आरो लाफा मैद्रु आइया माथो गुदुंथार संखाङो। लाफा न'निफ्राय लानानै फैनाय लकेल लाफा बिथिं ओंखामाबो मोनखाबाय फोमोनखांना लाखांबाय आङो। दाउ एसे गाज्रि नुखादों संगासिनो। आङो दिनै जोबोद खुसि मानो होनोबा आंहा लोगोआ माने आंजों आंनि गामिनि लोगो आरोना बिराद खास लोगो माने बिराद लोगो जायोमोन आरोना आंनि बिराद माने गोसो गोरबोनि लोगो आरोना बिराद इन्टारेस्टिं लोगो आंनि माने जा लोगो जायोमोन जानाय लोंनाय गेजेरावबो बे लोगोआहाय हाबा जाबाय आरोना ओमफ्राय बेबी गार्ल मोनबाय आरोना दिनैहाय जा हेपि मोनदों खुसि मोनदों माने बिनि बेबिया मोजाङै जाथों माने जेबो खस्थ' जानाङाथों मानाङाथों होननानै आङो उइस खालामखादोंमोन आरोना माने बेखौनो नेनानै दंमोन बाट मोजाङै मोजां जानानै थांबाय आं जोबोद गोजोनबाय। माने बिहाबो इउटुब चेनेल दं आरोना बिस्राबो फेमिलि दङ माने हौवा हिन्जाव माने आब' गुमैबो जायो आरो बिथिं बाजै माने आब' गुमै नङा आदा बाजै जायो बिथिं लोगो जायो बे लोगोनि हौवा इदिबो जायो आरोना। ओमफ्राय बिसानि चेनेला फामि बाबिलियास नामा बियो आरोना जा इन्टारेस्ट बेबी गार्ल मोनबाय नालाय हेपि आरोना बिराद प्राउड फिल माने इन्टारेस्ट मोनथारदों आरोना। आंथ' दायो तेजपुरावसो दं नालाय न'आव थानायमोनबा आङो नायहैगौमोन आरोना दा गोजान जाहैबायना नायहैनोबो हाया जाबाय मा खालामनो र' न'आव थाङोबोला थांसै नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायबाय थायोबा नुगोन। आङो नाजागोन टाइम दिहुनगोन बिनि न'आव थांनो बेबी गार्लखौ नायहैनो गलु मुलु किउटथार इसोरनि उनाव मोजाङै जाबाय गोजोननाय थाबाय बिमायाबो मोजाङै थाबाय आरो फिसाजोआबो मोजाङै जाबाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना आङो। जा मोजां गोदौखादों ने नै आयै मोदोमफ्रु
Oh. Ao, agak ao. Ao, agak ao deh. Oma, mana? Oh, agak bibinya. Kanaya, kanaya, bibin kanaya. Bibinya. Bibinya. Bibin kanaya. Agaknya ya, aku tuh Aku tuh ya, aku kanaya. Agak kanaya udah. Lah. Kanaya, boleh kanaya agaknya. Kusia, gini kusia. Kusia. Lah. Acing lah, agaknya. Lah, acing. Nose. Oh. Lip. Eyes. Oh, eyes. Head. Here. Teeth. Finger. Oh, how do you do? Basen sun lagi dang basen. Moनबाय नै आंनिया बेदरा आगै मोननो सोनानै हरनोसै आरो जोंबो जानोसै गोथांद्राय ना लोगोफोर बिनानावनो हैनो सोबाय इथिं लाफा मैद्रु बेयो दाउ लकेल भाजा इसोर पिजिआव थायो नालाय मोनजानाय जाया मोजाङै ओंखायनो संनानै हरनोसै आरोना हरबो जाबाय नै मनायाव सोना हरनोसै बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जोंहाबो ओंखाम जानोसै हर जाबाय स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला इन्टारेस्टिं मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना बाय बाय दे इदि मोननै Re masih asik kan? Pokok. Sampai dah. Good night. Good night. Rutai dong Ale good night. Good night. Sweet dreams. Bye bye. Mana deh? Agak boleh agak boleh. Elah. Ali masih Ali Sasya. Sasya kan ngapain dia? Agak ya, sana no. Ayo, ada kakak. Ya udah. Kakak. Agak ngapain? Kakak lu deh, kakak. Agak kakak lu deh. Kakak lu main agak naga. Nah. Ada ya, Sasya. Curut. Ilan sekarang ya pindah sih.
Ayo. Ayo. Itu dia terakhir. Gitu dia terakhir. Ayo. Alah, enggak sih. Sekarang mana? Mana? Diri ke mana bilu terus kamu diri kan anak nang lare. Laban. Terus bila aku suka lagi deh. Blue, pink, suka bayar, green suka. Yes. So. Yes, saya. Wow. Ang suka nande. Aduh. Kau senang yang yo boyo. Sempat apa? Yo. Ada. Oh ya, kurang tar. Ani. Hawai na? बाहर में बार करो यहाँ पर सुन रही हो मरे बेरे हो टिंग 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 ना kita aja good night na ani kita aja na dah phun deh ani nilai